मबाइल नायनायल' आयै आयै मा जाबावगोन बे सासे मानसिजों ओइ मबाइलनि अनगा नोंहा जेबो गैबावला ना गैया जाबाय चार्जार दं हेडफन दं आरो मा नांबावगौ आयौ बुंबाथ' खुगायानो जेनखाया हा अमाखौ फाथा लादों नों अमाखौ हनै अमाया दिरुं जोनानै बहा खारलांखो गामिथिंजाय गामि गोथौथिंजाय खारलांबायदां नागिरहैनांगौ मानांगौ आरो नों बे मबाइल लानासो महारानिफोर बायदि आराम दङना नोङो अमा नागिरनायावबो आंखौ नांथारगौ आरो अमाया आं हारसिंनि थाखायल' ना बेनिखायनो जोथोनबो लानांगौ आं आदारबो होनांगौ आं ओमफ्राय नागिरनांगौबो आं ना गोथांबा थां अमाया नागिरै थांगौ बारा होख्रावनाङा दे बे अमा बुन्दिया साला थाथाखिया जेब्लाबो गलांबाय थायो र' दिनै मोनथों नों अमा बुन्दिखौ नोंनि खर'आव देथारनासो गारगोन आं लावबा लावथों साला आं बिराद जारलासो मोनबाय एकदम मा होनबावनो आरो दानि जुगनि सिख्लाफोरखौलाय खामानि दामानिथ' मावनो रोंखाया लंपेन्ट फानथाम गस्ला फानथाम गाननानै टाउनाव बेरायहैसिगोन ओमफ्राय गामियाव फैनानै दुगि खिन्थाफैबाय थासिगोन आरो ओमफ्राय बै मैनाथिनि फिसाजोआबो नालाय आखुआनो गैथ्रा बांगाल'जों खारफ्रामलायनायसोनो दा न'आव फैनानै दंफैयो दा इसोरनि अननायाव जोंहाना फिसाफोरा बिदि जायाखिसैहाय मोजांखौनो हरबाय जोंहाना आइ सनायाबो बिराद मोजांथार आंनिल' खोथा मानियो रावनिबो खोथा मानिया बेरायनो थां होनबासो थाङो बाख्नायना लानाय बायदिसो जायो जोंनिया जोंना मोजांखायसो मोजां होननानै बुंना लादों दा हनै टाउनाव फरायनो थांबायनो बा सेंग्राफोरजों सानफ्रोमबो जौ लोंलाहैबाय थायोनो सिगारेट सोबलाहैबाय थायोनो जोंना फिसाजोफ्रा बिदि नङाहाय मा जोंहानाबो बिदि नंथ्राय आइ सनाया एकदमबारे भद्रथार सिगारेट जुमाय इफोरबायथ' गोजानाव थाबावो आंखि गयबो जाबावा साहाबो लोंबावा मादै मोनसे माथो मा खालामबाय थादों ओरैनो रायलायगासिनो मोजां गाज्रि खबर लालायगासिनो आनैमोन मैनाथिमोन आरो नोंसाना सनामोना दङ ना न'आव गैया टाउनाव दंहैयो फरायहैनो थांदों नोंसाना मैनाथिया दाखालिबाबो हारसा हौवाजों खारस'नायदोंमोन फैफिनबाय नामा मा होनखो नोंसानि आइ सनायाबो थांफादोंथ' दोननो थांनायाव खारस'नो थांनायाव फैफिनबायसो होमबा आं न'आवसो दंबाय सानदों आत्मंग्लाफोरसो होफैबाय खोमा सानदों आं दुमफाव मा जात खोथा बुंलाबायदोंहाय नोंलाय हा थाथिकिनो जोंना फिसाफोरा बिदि नङा दे दुमफाव न'आलायनो भारा मालिकनाव सोंहैबानो जाबाय आरोहाय आरो नोंसाबो हस्टेल मालिकनाव सोंहैबानो जाबाय आरो मा जादों घटनाया मोनथिजोबगोन दा बेफोरखौ जेबो खोन्थानाङा दे गामियाव दे दुमफाव आंहा मालायनि खोथाफोरखौ बावगारग्रा हुदा दङ आं गोसोआव थाबाय थाया गोसोआव थाबाय बायबालाय एसे खिथाबायनो हागौमोन दा जेबो नङा ओरैसो बुंदों आं ओमफ्राय जोंहानि अमा नुदोंमोन नामा अमा बुन्दि अमा राजालानि अमा बुन्दाजोंसो नुदोंमोन आं दानि बेजोंसो दंफायोमोन होमबालाय थाथ'दो नोंस्रा रायखोमालायबाय थादो सोरखौ रायखोमालायो बाय बाय आच्छा बे अमा बुन्दाया अमा राजालानिसो जोंहाना सम सम फैबाय थानाया जोंहानि अमा बुन्दिखौसो बुरखायना अबावबा दोनखालांनो नागिराखैथ' थिगै थाब नागिरनांसिगोन जानाय नङा अमा राजा बम्र आल्ला मोसौखौ खानो थाखाय दिरुं मोनसेखौनो बायनानै लानो हायाखै नामा एसेबां दुखिया जाबाय नामा बम्र नोंसा अमा राजा स्वादसाला मालायखौसो होनदों नोंसानि अमाया जोंहानाव थानाय जोंहानि गासिबो मैगं थिलिखौनो उरजुना फैबाय माथो आच्छा जोंहानि अमा उरनायखौसो नुबाय नोङो नोंसानि मोसौआ जोंहानि आधा माइखौनो जाजोब्बाय नुदोंना नुवाखै जोंहानि मोसौआलाय दिनैसो नोंसानाव फैदों नोंसानि अमायाथ' सानफ्रोमबो फुंनि मोनानि जोंहानावसो थांबाय थायो आदार होनो हायाबा मानो फिसियो अमाफोरखौ बिदिसो होनदों नों साला मोसौआ फैनानै माइ जालांजोब्बाय गावहासो दादागिरिबा माथो दिनै नोंसानि मोसौ गायखौ आं ओरैनो हगारहराथ' बिनि गाइखेरखौ लोंजोबनासो हगारगोन आं स्वादसाला खबरदार नों बायदि मानसिया आंनि मोसौआव आखाइ होनो मोना नों आंनि मोसौआव आखाइ होयो आंबो नोंनि अमाखौ अमानिफ्राय आथिं थोंसे बख्र'गोन आं आच्छा नों आंनि अमानि आथिं दिहुननो नोंनि मोसौखौनो हरखालां मा खालाम आयाव साला बिगुर नों आंनि मोसौखौ हरमारा हरा आं नोंनि मोसौ गायखौ मा खालाम आच्छा बेथ' आंनो मोसौखौ हरखानाय नंला बायदि मोनबाय आं बिनि अमाखौनो खावनांसिगोन आं आच्छा अमा राजा नों आंनो मोसौखौ हरमारलाथ' हरा आङो बे मोसौआ जेब्लासिम बेना गाइखेर दं अब्लासिम आंनि साला स्वाद मोसौफोरखौबो गोसोसो थोबाय नामाब्रा साला सैमाया मा होनदोंलै बे अमा राजा खोनासंलाय दंबावसो माथो हाजि हुजि उनाव मिनिबाय था जोंहानि अमाया माथो नोंसानावसो दङनो अमा राजा आल्ला अमाखौ खानानै दोननो रोङा अमासो नागिरफैलायबाय नोंबो बेबायदि जायो अमा फिसिग्राखि खालि अमा बेदरनि उनावल' खारबा जायाना अमाखौ जोथोनबो लानो रोंनांगोन अमा राजा मा होनखोनो जोंहा अमा मोजाङै फिसिया जोंहा बायदि अमा मोजां रावबो फिसिया खोमा जोंहासो अमाखौ गावनि फिसा बायदि अनो मिथिबाय जोंहा आयाबो बिराद अनो आरो आंबो अमा बुथारो गावनो फिसियो गावनो बुथारो नोंलाय नों अमा बुथारा आरो
अमा बुथारा आङो जिदिनखालि अमा बुथारगोन इदिनखालि आङो खोमाखौनो फांथेजोबना थायोलै आङो नांगौबा बेदरखिनिखौ जागोन खिन्थु अमा बुथारनायखौ आं खोनासंनोबो हाया नायनोबो हाया बेनिखायनो खोमायाव एकदम थुला आखाइ बिमा माबा मिबि सोजोबनासो थाखायो आं जाहाथे अमा गाख्रबनायखौ खोनाया आरो दे नोंनि डायलग जायखिजाया आंनि अमाया जल्दि दिहुनना हर आरो नोंसाना अमाया अमा बुन्दा दा अमा बुन्दा नङाबा माथो मा अमाफ्राबो हिज्रा थायो नामा होदोलै बेखौ ओइ अमा राजा फाल्थु नङा दे मानो अमाखौ खानानै दोना मानो हगारनानै होबाय थायो बेखौनो आंबो बुंदों अमाखौ साला खानानै दोना हेगारना होबाय थायो सुन गावजों अमाजों एखेखा आखलानो ओइ नोंबो मोजां खोथा बुंनाङा दाउफोरखौ थिगसे फिसिसोदों ओमफ्राय न'आव आदार होगोन आङो जोंहानावसो थांनानै एरैबाय थायो आयौ बे दाउफोरखौनो खानानै दोननो हायो नामाब्रा दाउफोरखौ एसे कनसिदार होब्रा फिसा बुस्थु ना बे अमा आरो मोसौफोरनासो जाद्रायाब्रा दे दाउफोरखौ फिसा होननानै कनसिदार होबाय ओमफ्राय मोसौ गाया मा मोननो थांबाय थायो बारि बागान सेस धंस खालामजोबनानै फैयो आयौ मोसौखौनो खानानै दोना ब्रा मोसौ मासेखौनो मोजाङै जोथोनै फिसिनो रोङा मोजां खोथा बुंनाय बायदि मोनदों नोङो नोंसानि अमा बुन्दाखौलाय मानो खानानै दोना मानो हेगार दोनबाय थायो ओमफ्राय जोंहानि अमा बुन्दिखौसो एदावहोबाय थायो आरो एदावनानैबो आरो लिंनाबो लाबोबावगोनसोलै आयौ अमाजों अमा माथोलायलायनानै लिंना लाबोलायनायखौलाय आंलाय मा मिथिगौब्रा खानाथ' दोननो हायोना खानानै दोनबालाय माथो जायो ओइ एसे बार जाथों होननानै मालाबा हेगारोब्रा हेगारबासो अमाया एसे थाब देरोनो बेनिखायनो वाह अमाखौ हेगारनांगौ ना बिदि होननानै जोंहानि न'आव थांनानै बारिखौ बागानखौ उरहैजोबनाया मोजां खोथा बुंदों नों औ जोंहानि अमाया मोजां खामानिसो मावदों जोंहा अमाया उरना होफैखायसो नोंसोर मैगं थिलि फोनो हादों दा जोंहानि अमाया उराबाथ' नोंसोर बेखिनिखौबो हाबावनाय नङामोन जोंहा मोसौ गाया हागौमोन बे मोसौ गाया ओइ सुवाद अमाखौ बारा बाख्नायबाय थानाङालै मामा मोसौ गायखौ बाख्नायनांगौ नामा औ मोसौआ बिराद गुन मोजां अमानिख्रुइ मोसौ गाया गाइखेर होयो मोसौ बलदजों हालेवनो हायो आबाद मावनो हायो ओइ बिदिखौ एनिमेल हेरेस खालामनायसो होनो आच्छा बिदिबा बे माइखौ माबोरै गायखो नोंसा जोंफोरा दानि गोदान मुगानि गोदान जन्थ्र बाहायब्रा जेरै ट्रेक्टर नोंसा ट्रेक्टर बायनो हाबानो गासिबो बायनो हागोन नामा अमा राजा जेबो मिथिया जायखिजाया बेफोरो आंनि मेगननि नोजोराव एनिमेल हेरेस खालामनायसो आरो आच्छा होमबालाय माथो अमा बेदरखौ जायो अमा बेदरानो जाबाय आंनि जिउ बिखा बिख्लो आंनि अनजालि आंनि गासिबो बायदियाव ओंखाम ओंख्रि गैयाबाबो जायो खालि अमा बेदराल' थानांगौ बेनिखायनो नैबे फान्था गेलाया सरखारनिफ्राय लन लानानै एकदम अमा फार्मसो खुलिनोसै आङो नोंनि अमा आदाराव फैनानै सेस बिस मुलि लगायजोबना गालांगोन आं मा बेरखालै बेरेखानि खोथा बुंदों जल्दि मोसौआ हरनो बार आंनो मानो हरनो एसेबां बुरजा माइ जानानै होबाय बे माइखौ हरफिन होमबासो हरगोन आं नोंसा मा जालाय बिथा आंनि अमाया जल्दि दिहुननानै हर आरो अमा बुन्दाखौ मोजाङै खानानै दोनाबा गाबोन जुदि जानाव थांनाय नुयोबा बे अमाखौ आंबो हरफिना ओइ अनबा अनजाया नोंसाना अमा बुन्दि जाना अमा बुन्दा अबावबा खारजालांनो गिनांगौ ना गोसोथोलाय होयोसोना माखौ माइजों सानैजों जरा लायथार बिनिखायनो गन्द्रायाव सोनानै दोनबाय आङो बेनिफ्राय अनबा अनजा मारालै बेलेगाव थांबा मा जानांगौमोनबा आंखौ दा नोङो धन्यबादसो जासिनांगौ हाय बाद दे नोंनि रावा ब्रा अमाखौ लांनोसै आं आरो बमब्रमायाबो मोसौआ खानानै दोन आरो अमा राजायाबो अमाया खानानै दोन नङाबा दानख्लाबजोबना हरगोन आं दे मोसौ हरदो अमा राजा नों बुंबानो आं मोसौखौ हगार हरफिनगोन नामा हगार हरा आङो हय आं नोंनि मोसौनि गाइखेरखौ लोंजोबनानैसो हगार हरगोन नङाबा आंनि आधा जानाय माइखौ हरफिन नों बिदिसो मारना मिथिं लिंनाय जागोन खिन्थु गामियाव ब्रा लिं मोजांसो मोसौखौ खानानै दोनासोला आंनि अमायासो दाय जादों आल्ला गावनि अमानि दायखौबा नुवा आंनि मोसौनिसो दाय जादों दे लिंगोन नांगौबा मिथिंखौनो लिंगोन दे अख्रे दिल अख्रे